Hello friends, बरायबाय बड' जब इनफो YouTube चेनेलाव I hope नोंथांमोना बयबो मोजां दङ दा मोनसे पजिटिभ आपडेट सफैदों BTC TET नि एबा BTC एडुकेशन डिपार्टमेन्टनि सायाव जे बिथां EM रबिराम नार्जारिया मा बुंखो बेनि सायाव जों एसे एनालाइज खालामगोन मानोना 24 आगस्टआव मोनसे सिगनेल फैदों दा बेखौ जों नायगोन SIU एप्रुभेल जागायबाय बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4 नामा तो बेनि सायाव जों सावरायगोन आपकामिं भेकेन्सियाव मानोना नोंथांमोना मिथिगौ जे दाखालि रिभिउ मिटिं जादोंमोन गुवाहाटीयाव दा बेनि थाखाय मोजां खबर सफैगासिनो दङ दा बेखायनो भिडिअखौ नाय हानायसेबां शेयार खालाम आरो लाइक खालामनो दाबाव आरो जाय नोंथांमोना नैबे आंनि बड' जब इनफो YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लाटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हायो दा गोबाव खालामा जों थांनो पर्टेलाव दायो जों फैबाय एडुकेशन डिपार्टमेन्टनि अफिसियेल वेबसाइटआ बर्तमान बेयावनो सोलिगासिनो दङ बेनिफ्राय बावहाय नोंथांमोना माखासे डाटाखौ मोननो हागोन बेनो जाबाय टेटनि सायाव आरो लोगोसे सुपार 50 नि सायाव आरो लोगोसे सुपार 50 आ कन्टिनिउ थाबाय थासिगोन नाथाय जेनेखि पोस्ट एबा भेकेन्सिया 101 जासिगोन जोबोर मोजां बाथ्रा बेखौ खालामनायनि थाखाय आरो बे नामखौ लाखिनायनि थाखाय दा गोबांथार कमेन्ट्स खालामगोन कि माने स्पेशल टेटनि रिजाल्ट माब्ला मोनगोन आसामनि जेनेखि बर' मिडियाम थाखाय जानाय गार' मिडियाम मणिपुरि मिडियाम थाखाय तो बिनि सायाव दासिम एडुकेशन मिनिस्टार नट स्पिको बिथाङा बुंथ'वाखै बाथ्राखौ नाथाय आसामाथ' डिक्लेयार खालामखाबायना जे गोदान साख्रिया बे बोसोराव जाया होननानै 2027 आवसो बियो जागोन होननानै बिथांमोना फोसावबाय जेब्ला नाथाय रिजाल्टखौ होनानै बिथांमोना सार्टिफिकेट होनो हागौ दा बेखिनि आरो आसाम स्पेशल टेटआ नाथाय रिजाल्टआ होनाय चान्सआ दङ सेप्तेम्बर अक्ट'बराव देन बेनिफ्राय BTCआ दा 2027 आव साख्रि होयोबा दा जितु टेट LPUPआ जोंना 2027 गाहाम थांगोन नामा दा बेनि सायाव मोनसे बाथ्रा सोंलु थादों आरो लोगोसे ग्रेड 3 ग्रेड 4 एबा फरेस्टना एबा जि आपकामिं BTCआव साख्रि होनो गोनां बेबो 2027 थांगोन नामा बेखौ गोबांथार कुइसन खालामगासिनो जोंनि इउथ्सफोरा दा गोबां सर्सआव मोननाय बादिब्ला BTCआ मोनसे काउन्सिल हिसाबै गावहानो माने पलिसि दङ गावहानो साख्रि होनानै राइट्स दङ ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आव अब्ला बे आसामजों जेबो लेनदेन गैया होनना बुंदों दा बेखायनो BTCआ बे बोसोरावनो साख्रिखौ होनो हागोन दा बे मोनसे फोथायनाय दङ दा बेखायनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रियाबो अक्ट'बर नभेम्बराव मोनहैनाय चान्सआ दङ नाथाय एग्जाम डेट फिक्स जायाखै एग्जाम डेटआ फार्स्ट सप्ता सेप्तेम्बराव नङाबा लास्ट सप्ता अगस्टआव जानोबो हागौ बे समजों लोगोसे साडेनलि एबा हरखाबै नटिफिकेसन फैगोन दा जोंनि बाथ्रा जाबाय 984 पस्ट बे 984 पस्ट जेनेखि टेट दङमोन ना दा बेनि रिजाल्टआ माब्ला मोनगोन नाथाय निउसनि केसआ दङ आरो हियारिं दङ होननाय खोनादों नाथाय बे निउसनि केसआ नैबे 984 जों लेनदेन दंना गैया बा रिलेसन दंना गैया बेखौ आं एसे कनफिउस जाबाय मानोना आं दासिमबो 984 जोंहाय रिलेसन दं होननाय नटिफिकेसन नुनो मोनाखै अब्ला अबियासलि रिजाल्टखौ BTCआ होनो हायो दा स्टे अर्डारबोथ' नुखायाखै नालाय दा बेखौ दोनथ'नानै दा रबिराम नार्जारि बिथाङा जेनेखि एडुकेशन मिनिस्टार एबा जोंनि EM बिथाङा मा बुंदों होनोबा दा बिथाङा बुंनाय बादिब्ला फैगौ 24 आगस्टआव 24 आगस्टआव गोदान पर्टेल क्रिएट खालामगोन एबा गोदान पर्टेल खुलिगोन आरो बे पर्टेलाव माखासे एडुकेशन लेभेलनि डाटाखौ स' बे पर्टेलाव सोनाय लोगो लोगो जों मिन्थिगौ जे गोदान पर्टेल जाबाय नालाय दा गासिबो डाटाया गोदान गभर्नमेन्टनि गोदान पर्टेलाव हाबजोबसिगोन टेटआबो हाबसिगोन दा बेखायनो रिजाल्टआ नोंथांमोननिया बे गोदान पर्टेलाव फैनाय चान्सआ दंसै नाथाय मा डेटआव फैगोन बेखौ हमनो हायाखै नाथाय नोंथांमोननि रिजाल्टआ 100% गोदान पर्टेलाव फैसिगोन जेरै जास्ट एग्जाम्पल होनोसै जुदि गासैबो रिजाल्टआ बिथांमोननि बुंनाय बादिब्ला जुदि अके दंजोबोब्ला माने अके दंखाय होनना बुंदोंमोन नालाय माने रेडि दं होनना बुंदोंमोन अब्ला गोसो जायोब्ला पारमिसन जुदि मोनोबा 25 आगस्टआवबो रिजाल्टखौ होनो हायो जुदि पारमिसन मोनोब्ला आरो दा बेखायनो बेल' पजिटिभ आपडेटआ गोदान पर्टेल खुलिबाय जेब्ला माखासे खामानि जासिगोन आरो गोबांथार डाटा सोगोन आरो बे डाटायाव टेटआबो हाबफागोन GTPCआबो हाबगोन LPUPआबो हाबगोन आरो दा बे क्लियार जाबाय बेनिफ्राय फैगौ 3 आरो लोगोसे ग्रेड 4 नोंथांमोननि साख्रिया SIU एप्रुभेल जानाय लोगो लोगोनो अफिसियेल नटिस होसिगोन CSBआ नाथाय फरेस्टनि एग्जामखौ लाग्रोगोन बिसोरो आरो लाखांनाय लोगो लोगोसो एबा फरेस्टनि साख्रिखौ होखांनाय लोगो लोगोसो ग्रेड 3 ग्रेड 4आ ओंखारगोन दा बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रि ओंखारोबा मा डिपार्टमेन्टआव ओंखारगोन बेखौ गोनो गोथो जानो हागौ थांनाय बार सरकाराव जाय कम्बाइन डिपार्टमेन्ट्सनि फैदोंमोन जेरैहाय सेरिकालचार इरिगेसन बा एडुकेशन बा एग्रिकालचार बा हमना ला फिसारि दङमोन ना बेफोरनि अनगायै जाय फैयाखैमोन जेरैहाय PNRD फैयाखैमोन एक्साइजनि फैयाखैमोन स्पर्ट्सनि फैयाखैमोन PHCआव फैयाखैमोन देन बेनिफ्राय गुबुनाव फैयाखैमोन दा बैफ्राव गोदान ग्रेड 3 आरो ग्रेड 4आ फैगोन आरो बे फैनाय लोगो लोगोनो जे सिगांनो केन्सेल जाबाय बे नङा
सिगांना टटेलि केन्सेल जायाखै गासिबो हल्डआव दङ समजों लोगोसे रिभिउ खालामगोन जेरै दाखालि रिभिउ खालामदों सिएमआ थिग बेबादिनो रिभिउ खालामगोन आरो सिएमनि आखायाव थागोन माखासे बाथ्राया सिएमआ जि बुङो आसामनिफ्राय माखासे जिनिसा जोंनि बिटिसि आव सोलियो बेखायनो नेक्स्ट लेभेलाव जागोन 2027 आवहाय आसा दङ बे गासिबो रिप्रसेस जानाया नाथाय SIU एप्रुभेल मोनखानाय जेनिखि माखासे पस्ट क्रिएट खालामदोंमोन दाख्लि पस्ट क्रिएटनि थाखाय हरदोंमोन SIU नि थाखाय एप्रुभेलनि थाखाय हरदोंमन बे SIU एप्रुभ जानाय लोगो लोगोनो नटिफिकेसन मोनसिगोन आरो नोंथांमोना आनजाद होनो मोनगोन एबा इन्टारभिउ होनो मोनगोन जेरै ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव